Good morning, my dear friends. नै आं दिनै दसे माने फिसाजोनि स्कुलाव फैब्रबदों आरोना मोनसे फर्म बानायनो होदों बेखौनो फिसाजोआ बावबोनानै बेखौनो फैलायबाय आरो आंना नै जेसास मेरि स्कुलाव फैदों आरो आं माने बेनो स्कुलाव बेनो आरोना समायनाथार आरोना ओरैनोथ' स्कुलफोरा बिसोरनो स्कुलाबो गाबोननिफ्राय बन्द जासिगोन नालाय ओंखायनो माने फर्मखौहाय साबमिट होनांगौखाय आङो थाब ओंखायनो होफैथारबाय आरो नैबे गेलेग्रा फोथार बेहाय क्लासरुम हाबहैग्रा नैबेजोंहाय स्पर्ट्सनि फिल्ड जाहैबाय बेनो आरोना मादार टेरेसा हलआ बेजों जाहैबाय बिथिं फादारनि बेखौनो मासि मोजां नुयो जे अन्थावथाव खारोना कालारफुल बेलेग जायगानि बायदि नुखायो आरोना थ' लोगोफोर आं होनानै ओंखारबोफिनबाय आरोना ओंखारनानै फैफिनबाय आङो सुपुके सुपुके नै लोगोफोर सासे आब'नाव आरोना नैबे आब'नाव स्कुलनिफ्राय फैनानै नैबे आब'नाव दसे फैनानै साहा लोंनो फैलायबाय आरोना नै आब'नाव दसे ओरैनो फैनानै साहा लोंफैबाय जा गोथाव साहा लोंफैबाय आरोना ओमफ्राय ओरैहाय आइ ओइ न'आबो बे खिथु उननियानो आरोना बिगोमाया बे आइनिनो नै समायना नुयो एकदमबारे एक्सुवेलि कालार फुनदोहाय आइयै जा मोजां नुखायो जि अन्थावथाव मोजां नुखायो आरोना बेनो आरोना बेबो आब'नाबो नै जाहांगासिनो नङा फुरानो बे आब'आबो सासे माबा लिरगिरि बेबो बे आब'आ खन्थाइ मालाबा सल'मा लिरो आब'आबो सुंद' सल' लिरो सुंद' सल'नि लेखा बहननो नागिरदों खन्थाइनि लेखाखौ नैबे लेटेस्ट माबायावनो बहननो सम्पाबति ब्रह्म आरोना टारगेट लादों ओंखायनो एसे बेस्थ' दासान्दि बेस्थ' खालामसै कंग्रेचुलेसन आब' बेबायदि मोनसे थांखि लानायनि थाखाय जों इयुन जोलैफोरनि थाखाय जोङो मोनसे बेफोरबायदि रायथाइ सल'मा बायदि मैया खन्थाइ लिरनानै दिन्थिफुंलांनो हानाया जों इयुननि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा ओमफ्राय नै लोगोफोर आंहा बे आब'नि न'आवहाय नैबे बिफांफोरखौ बिराद मोजां मोननानै दसे रिल्स बानायलायबाय आरोना नोंथांमोना नायनो गोसोबा एसे आंनि रिल्सआव हाबनानै नायहैदो ओरैनो आरोना जास्ट बिराद मोजां मोननानै आङो खालामबाय थ' लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय आङो थांसै दसे बिराद गोबाव आब'नि न'आव टाइम वेस्ट खालामबाय आङो दा थांसै लोगोफोर अके बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन